गसाइगावआव गोग्लैसोनानै थानाय पार्कखौ गोदानै लुफुंनो थाखाय दिनै एमएलए जिरन बसुमतारिया अन्थाइ खाम्फा गायसनदों। गसाइगावनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। 2023-24 रांखान्थि बोसोरनि UIDF बिथांखिनि गेजेरजों गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो गोग्लैसोनानै थानाय गसाइगावनि हाब्रुबिलनि पार्कखौ गोदानै लुफुंनो थाखाय दिनै एमएलए जिरन बसुमतारि बिथाङा अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे पार्कखौ 2,30 लाख रांजों लुफुंनाय जागोन। दिनैनि बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव एमएलए जिरन बसुमतारि बिथांजों लोगोसे गसाइगाव महकुमा खुंगिरि मिरुदुल सिबारि आरो गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। दिनै जोंनि गसाइगाव ओनसोलनि थाखाय मोनसे गाहाम खौरां होननानै बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला नैबे सिभिल एसडिअ अफिसनि साखाथियाव मोखाङाव मोनसे पार्क दंमोन। बे पार्कआ गोबाव समनिफ्राय गोग्लैसोनानै थादों। बेवहाय माने जाबोर जथरजों बुंजोबनाय जायोमोन। नाथाय बे अबस्थाखौ नुनानै आसामनि जोंनि मानगोनां केबिनेट मिनिस्टार अर्चड सिंघेल बिथाङा बेवहाय बियो सिगांबो नुलांदों गसाइगाव फैनानै आरो गसाइगावनि थाखाय गोबां माखासे उन्नयनमूलक खामानि मावनो थाखाय बिथाङा खोथा होलांदों। बिनिनो मोनसे बाहागो हिसाबै दिनै बे गसाइगाव पार्कखौ गाहामथारै बानायनांगौनि सार्थआव बिथाङा गोबां एमाउन्टनि बेवहाय सेंसन होनाय जादों आरो जोङो बेखौ नुदों ओरैबायदि मडेलाव बानायनाय जागोन। माने बेवहाय एन्ट्रेन्स गेट मोनसे थागोन, साखाथि फाखाथि बिबार बागान बेफोरबायदि गासिबो थाजोबगोन। जिरायनायनि थाखायबो बेबस्था दङ बेवहाय आरो नोङो बाथरुमनिबो मोनसे बेबस्था थागोन, बेवहाय वाशरुमनि बेबस्था थागोन। बेबायदि मोनसे गासिबो खालामनाय जादों। गतिके आं सानदों बेयो जोंनि थाखाय आरोबाव मोनसे गसाइगाव सहरखौ समायना खालामनायाव मोनसे आगानखौ जोङो मोननो हाबावबाय होननानै बुंनो हायो। आरो जाय बिथाङा बेखौ मावनो थाखाय दायथ' लादों बिथाङा जोबोद मोजाङैनो मावगोन आरो बिथाङा बे ओनसोलनिनोखा आरो बिथाङा बेफोरबायदि हाबाफारियाव जोबोरैनो इच्छुक। मानगोना टुनिया मालु बिथाङा जेटमन मालु होननानै बुङो, बिथाङानो बे खामानिखौ मावगोन आरो बिथाङा गावनो जिहेतुके इन्टारेस्ट लानानै जोंनि आगोलनि गार्जेन मिनिस्टार अर्चड सिंघेल बिथांजों जगाजग खालामनानै बेखौ लाबोनो हादों। आं मिजिंथिदों एबार जोंनि खुदियाफोरनि थाखाय बेवहाय बेरायफैनायनि मोनसे मोजां बेयाव खाबु मोनगोन। खारन जोंनि गसाइगाव टाउनाव बेबायदि मोनसे बेरायग्लांनाय जिरायनाय बेबायदि मोजां मोनसे पार्क गैया आरो बेल'नो मोनसे पार्क जागोन जायहा फिसाब्लाबो जोबोद समायनाय बेखौ बानायनाय जागोन। आरो दिनैनि हाबाफारिया बे पार्कखौ लुफुंनांगौनि थाखाय दिनै बेवहाय जोङो खाम्फा गायसननाय जादों आरो बे खाम्फा गायसननाय हाबाफारिखौनो बे फुङावहाय लानाय जादों।